Good morning. आंनि मुङा मसे सुशान्त नार्जारी आं इउएन एकाडेमी कुचगावनि प्रिन्सिपाल जे थांखिखौ लानानै इउएन एकाडेमी कुचगावआ 2010 मायथाइयावहाय गायसनजादोंमोन थ' बे थांखिया एसेब्लाबो जों जाफुंसार होनो हादों दासिमाव जोङो गोबां फरायसाफोरखौ फार्स्ट डिभिजन खालामनानै जोङो बे ओनसोलनिफ्रायहाय दिहुनबाय आरो थांनाय बोसोरावबो मिस कनिका बसुमतारिया जोंनि बे फरायसालिनिफ्रायनो पास जानानैहाय 82 सामथिं जौखोन्दो लानानै पास जानानै जोंनि बे गसाइगाव डिस्ट्रिक्ट गसाइगाव साब डिभिजनावहाय बयनिख्रुइबो बांसिन मार्क लानानै पास खालामनो हादों आरो देग्लायबो 2020 बे मायथाइयावबो जोंहा सासे बे कुचगाव हालामनिनो थाकामपुर हाब्रुबिल गामिनि मानगोनां मुस्रि बिरखोदाव नार्जारीनि अनजालु फिसाला आरो चित्रलेखा नार्जारीनि फिसाला मुस्रि अरन नार्जारीया जोंनि बे फरायसालिनिफ्राय 90.33 जौखोन्दो लाखिनानै बे गसाइगाव एबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो थामथि रेंक लाखिनो हादों बर' मिडियामनि गेजेरावहाय जोङो बिथांखौ बरायनानै लाग्रोबाय खुलुमबाय दा आं नोंथांनियाव फंनैसो सोंनो नागिरदों जे नोङो मा थांखि लानानैहाय एफाराब बिदि फरायनानैहाय नोङो 90.33 लाखिनो हाखो आङो बे मेट्रिक आनजादाव बा HSLC एग्जामाव होनायनि सिगांनि थांखिया आंना 90 जौखोन्दोनि बारामोन एबा आङो अल आसामनि गेजेरावनो टप 10 आव मोननो थाखाय नाजानानै फरायदोंमोन नाथाय बिसिम जाफुंसारहैयाखिसै मोनैनि जाहोनखौ माखौ होननानै नों सानो नोंदि टप 10 आव गाखोनो हायाखिसै सिमाङा दंमोन मा जाहोननि थाखाय मोननाय जायाखिसै बेखौहाय फंनैसो फोरमाय मोनैनि जाहोना जानो हागौ आं बांद्राय मोजाङै फरायाखै बा एसे बांद्राय नाजानाया खम जादों बेखौनो आङो आंनि मोनैनि जाहोन होननानै सानना लायो जे नोंनि बे टारगेट टप 10 जे थांखि दंमोन बेखौहाय नोङो एचिभ खालामनो थाखाय नोङो सानसेयाव बेसेबां घन्टा नोङो फरायनायावहाय नोंखौ बावसोमोमोन सानसेयाव आङो 7 घन्टा सम फरायनायाव बावसोमो आच्छा 7 घन्टा फरायोमोन नङा होमबा दा बे जे जाफुंसारदों जोंनि बे एरियानिफ्राय 90.33 जौखोन्दो मोननाया हयथ' आगोलावहाय गैयामोन बर' मिडियामनिफ्राय हयथ' गुबुन मिडियामाव थानो हागौ दा बेबायदि जाफुंसारनायाव नोङो सोरखौ क्रेडिट होनो सानो मा सोरखौहाय नोङो सोरनि थाखाय नोङो बेबायदिखौ लाखिनो हादों होननानै नों सानो आंनि बिमा बिफा बा आइ आफा लोगोसे जोंनिनो फरायसालिनि फोरोंगिरि सार मोननिसिम फोरोंगिरि सारमोना मोजां फोरोंनाय अननायनि गेजेरजों फोरोंनायनि थाखायनो जाफुंसारदों होननानै आं सानो ओरैनो फोरोंगिरिफोर मादावहाय सोरबा सासेनि नोंनि बे रिजाल्ट खालामनायावहाय बिहोमा दं नामा बांसिनै बिहोमा दं होनोबा जोंनि साइन्स आरो मेथ्स मोननैबो साबजेक्टनि फोरोंगिरि सिंगार बसुमतारी सारनिसिम आं बांसिनै आंखौ बिहोमा होदों होननानै आं सानो दा नोङो नोंनि जुनियरफोर बा नोंनि गाहायनि थाखोफोरखौहाय फरायसाफोरखौहाय नों बायदि बा नोंनिफ्राय साबसिन खालामनो हाथों बिनि सायाव नोङो मा मेसेज होनो सानो बिसोरखौलाय जाहाथे बिसोरो आं नाजानायनिफ्राय एबा आं फरायनाय बायदि आं 7 घन्टा फरायनोबा बिसोरो सानसेयाव 10 घन्टा गाहाम फरायनानै जाहाथे अल आसामनि गेजेराव टप 10 एबा आंनिफ्राय बांसिन पार्सेन्टेज नाम्बार मोननो हायो बिनि थाखाय नाजानो थाखाय आं खावलायनो थाबाय साबायखर थाबाय दिनैहाय जों बे इउएन एकाडेमिखौ गायसनजेननायनिफ्राय गोबां बेबायदिनो क्वालिटि मोजां स्टुडेन्ट दिहुननो थाखायहाय जोङो नाजाबोदों मानोना आगोलावहाय सासे सानैनि अनगायैहाय जोङो गोबां बिदि फार्स्ट डिभिजनाव पास जानायखौ जों नुनो थाङाखैमोन नाथाय जोंनि बे फरायसालि बा
गायसनजेननायनिफ्राय जोङो नाजाबोनायावहाय जोङो दासिमावहाय गोबां पार्सेन्टेजनि फार्स्ट डिभिजन पास जाबोनायखौ नुनो थांदों। जोंजों लोगोसे गुबुन फरायसालि गभर्नमेन्ट फरायसालिनिफ्राबो एसे एनैब्लाबो बांसिनै इमप्रुभ जादों। दा इयुनावहाय जोङो बे इउएन एकाडेमिनिफ्राय बेसेबां हायो जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो रिजाल्ट खालामबावनो नाजालांगोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे जोंनि बे डिस्ट्रिक्टनिफ्राय 3rd रेंक मोननाय मुस्रि अरन नार्जारीजों दान्दिसे मोगा मोगि लानायखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।